दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय नै जोंनि जायगायाव अन्थाइ गोलैदों आरोना दिनैहाय थ' बेखौनो नोंथांमोननि गेजेराव मा होनो आङो एसे शेयार खालामनो होननानै भिडिअ'खौ बानायनाय जाबाय आरोना अन्थाइ फैनाय टाइमावनो अन्थाइआ दा नै गोलैखांबाय आरोना अखाबो हादोंमोन अखायाबो थांबाय नै गथ'फोरा गेलेगासिनो अन्थाइजों दाबो दंबावो एसे एसे नै स' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायनो गोसोब्ला नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो जुदि मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब कमेन्ट हरदो लोगोफोर सोरनि सोरनि जायगायाव अन्थाइ गोलैदों नोंथांमोना खोन्थाहरदो नै जोंनिथिंजायहाय तामुलपुर साइडथिं गोलैगोन ना गोलैयाखै मिथिया खिन्थु नैबे जोंनि गामि खिनियावहाय गोलैदों आरोना नै बिनानावफोरा आंना नोंथांमोना नायलांबाय था जोंनि भिडिअ'खौहाय जिगाब सायाव नै लोगोफोर सोरनि सोरनिथिं अन्थाइ गोलैदों दिनै खोन्थाहर कमेन्टआव नै जोंनिथिंजा अन्थाइ गिदिर गिदिर गोलैदोंमोन ना ओमफ्राय गलिनानै फिसा फिसा जाबाय एसे निया बारा गिदिर गलियाखै दे बारा गलियाखै एसेसो दंबावो लामा लामा नायहैनि जोङो ओइ दुब्लियाव दङ ना दुब्लियाव गुफुर गुफुर दंजोबो नै गुफुर गुफुर जि बिबार बायदि नुदों जि गुफुर गुफुर नुदों निला मान गुफुर गुफुर खानोयनो ओं सोरनि सोरनिथिं गोलैदों नै लोगोफोर रायजोफोर खोन्थाहर ओं दङ दङ नैयावबो जि बोरै नुदों गुफुर गुफुर नुहुरजोबदों ini गुफुर गुफुर दाहाय हरगोन र' आङो दाहाय हरगोन दङ ओइ नोंसोरो नांसादिया खर'आव हा सागोनथ' आरो दुब्लि बारियाव थानानै गुफुर गुफुर जाना दंजोबो नै बर'बान बर' गोजा अन्थाइ गोजा नैया गलि जोबाखै थुर'य नै बरफ बरफ गोजा नै अखा हाबावबायसो बरफ nih coba gini bawa ke Purba amdan dengan Purban ya ya Purban tak kira kan dibuat apa kasnya nah ikut opsi ada di dalam katanya temit siapa saja borok ini bisa keras gimana pak nih ya boro bagi lisi bakai deng bawa boro nih ya lama-lama gelis sudah ini coba gelis sudah lama kesini malah nggak ada Đừng bầu này à, mình thăm mình này con này ấy nè nè con mong mới làm một nè nè ấy nè nè bò đó nè bò đó nè nè bò đó अन्थाइ जोङो खननानै प्लास्टिकआव सोना लाबाय आरोना एसे नै गलिहांबाय एसे एसे जि गिदिर गिदिर गोलैदोंमोन ना नै इनिसायबो गिदिर गिदिरसोमोन एसे फिसा फिसा जाबाय आरोना दसे खननानै लाबायना दैयावसो बे नै जि समायना नुयोना नै थाबाय थानाय मोनबा जालायलायो आरोना मानो गलियो सानलायलायो जि मोजां नाङो बुलु मोजां मोनदों ना दिनै अन्थाइ गोलैनायखौ हा मोजां मोनदों आरो गोलैबावनांगौमोन ना गाबोनो नै जोंना अन्थाइ खनग्राया
ओरैबायदि मोजां नाङो आरोना फिसा फिसामोन माबा गिदिर गिदिरमोन दहायसो दा फिसा फिसा जाबाय नै गथ'फ्रा होनगासै नै बेबो गिदिर लाबो नैयावसो नै ला मेथाइ प्लास्टिकआवहाय सोना लाबाय आरोना मा खालामगोन ओमफ्राय इखो दा जोङो सोना लानानै हा बथलाव सोगोन हर लाबो बथलाव सोगोन ओमफ्राय जोङो अ लांथिखौ सोगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय